एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बराय हरबाय ओमफ्राय दायो जोङो फिथा देनो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय बिनानाव सासे दङ बिबो देगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय दायो जोङो फिथा आरि देखांनानै आयं लाहानाव थांनो नागिरदों आरो नै ओइ आयं मोनहा ओंखाम जानो लिंदोंमोन ओमफ्राय जों बेयावनो ओंखाम जानो फैबाय नै लोगोफोर दायो न'आव फैनानै आरो नारेंखलनि लारु बानायनो थाखाय लाहार फाहार खालामलायबाय